लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय लाग्रोनाय जाबाय। साइकेला दिनै नारनांबायसो, रावबो मानसि मोजां गैयालै बेहाय। साइकेलफोरखौ माबा फार्मसो हगारलाबायनानै दोनजोबो, हेल्प खालामनो नागारै फार्मसो हगारना दोनो आरो फार्मानो गैया, नारनांगासिनोसो आङो। मैयाबो मोनगासिनो आरो दाबो नारनांगासिनो नै। जि गोजानावफ्राय थाबायलांनांगौआ नारै नारै थांनांगौ। सोरबायदि मानसियाबो हगारनानै दोनजोबखो, मेगन गोसानो। उननिखौबो सिगांनिखौबो हगारनानै दोनखादों, सालायजायाबो माजायाबो खालामना दोनखादों। फारसेल' हगारना दोननायबा अरजायामोन, फारनैबो हगारबायना सेस जाबाय। दा मा मेगन गोसा मानसि थायोथाय। थाबायलांनांगौ आरो आं सिगांनि लाबोखा। गोजान थाबायलांनांसिगोन जों, थाबायलांबाय थानोसै। ओरैबो मोनसे लामा दंमोन, ओरै थांला आं, जों थांसै। मानसि मोजां गैमारालै बेहायनो, ओरैबायदि मालायनि मोजांखौ नायनो हामारा। थ' लोगोफोर, साइकेल नारै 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 सफैबाय आं नै दा दखान सिङाव मोनफैबाय। बेनो नै जोंना दखाना। खुलिनाय मानायखौ लायासै आङो, साबि खुलिनांदोंमोन नालाय भिडिअ खालामस्लाबनो हायासै आरो। लोगोफोरखौ खालामहोनो हायोमोन, खालामाखै। ओमफ्राय दा सफैबाय, बिराद दुमनि खामानि, आयु गुलाय गुजाय नायलाय, ओरैबायदि गुलाय गुजाय दं। बेफोरखौ मावजोबनांगौ आरो नै, फोसाबजोबनांसिगौलाय, ओरैबायदि लेथ्रा जालायबाय। साइकेलखौ बा सोर बिदि खालामना दोनखो, नारबोनांबायसो दिनै बिराद गोजान। 5 मिनिटनि माबाखौ जायगायाव 10 मिनिट लाजाबाय आं, माबा 10 मिनिट होनलांबाय, आधा घन्टा लाजाबाय। 5 मिनिटल'मोन, साइकेलजोंबा दसे सफैयोमोन। नारबोनांबायना, बिराद गोजान नारबोबाय आं, मेंगुलायबाय बिरादनो। दा खुलिबाय नै, खामानि मावनोसै एसे दाम दुमनो। नैबे गुर मेथाइ, नै बियो बे प्लास्टिकनि बे गुर मेथाइजों इथिं माबासो मोनोना, दस्रासो सिथाबलाबायनायसो मोनो, ओरैजों गथा गथासो नै बिदिसो। गुर मेथाइ बेबो फिसाजार गिदिर फिसा मोनो आरो नै, बे फिसाजार ओमफ्राय बे गिदिर। ओमफ्राय मोनसे राउन्डबो फैबावो नै, राउन्डआबो दं र' खिथानि आं। बेखौ नुबायना नै, नैबे थिंख्लां, जोंनिथिं थिंख्लां फिथाइखौ जानो रोङा नै, ओरै माबायदि खालामनानै जों फानो बेखौ। बेयो केजियाव 500 थाखा दाम, ओरैबायदिखा। ओमफ्राय नै आं गुर राउन्ड गुरखौ होनदोंमोन ना, नैबे नै र' इलाय नै बिदि राउन्डबो फैयो आरो, राउन्ड गुर। ओमफ्राय नै बे इमलिया बिदि फैयो नै, इमलि इलाय बेनोमोन आरो। माबायदि लेथ्रा जाजोबखो नै। बेबायदि बानलु गोरानानै, बानलु गोरान बेयो, बाव सिङाव माबा माबि दोनग्रा कार्टुन।